आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। बिथांमोना लिंहरनायखायनो आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय गसंनानै नोंथांमोनजों रंजाफानो होननानै फैनो हादों, नङा होमबा? स' नोंथांमोना आंखौ माइनावस्रियाव नुनानै गोजोनदोंना? एसेबां जसआ ल' माइनावस्रियाव मा जस गैया नामा? गोजोनदोंना? एक्सुवेलि आंनि निक नेमा माने न'आव गाबज्रिनाय मुङा माइनाव। स' बेखायनो दिनैहाय आङो माइनावस्रि सेन्टाराव फैनो हानानै बा फैनो मोननानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों। आं जेब्लाबो सानाखैमोन जे माइनावस्रि सेन्टाराव आङो मालाबा नोंथांमोनजों गाजा गोमजायै मोसाफानानै रंजाफानो मोनगोन। नोंथांमोना मोसायोना मोसाया? आं हले बिराद मोसायो दे, मोदोम गिदिरबाबो। नोंथांमोना मोसाफागोन ना? जोङो जौसाङाव मोसागोन, नोंथांमोना जेरावहाय दङ गावबा गाव जायगायावहाय मोसाफानांगौ दै। जोङो दिनैहाय सिरि जनानै दल'ल' दुखु महर खालामनो थाखाय बेवहाय फैयाखै। दिनै मा खालामनो थाखाय फैदों? रंजानो बाजानो, नङा होमबा? नोंथांमोना दिनैनि खुंथाइ आफादखौबो साबायखर बावनांगोन जे दिनैनि मोनाबिलिखौहाय ओरैबायदि मेहेर गोनां बानायदों बिथांमोना। आंखौ मैयासो खबर हरदों, माने आंखौ लिंनो गोसो गैयामोन खोमा आदामोना। मैया हरावसो फन खालामब्रबनानै लिंहरदों आंखौ। ओमफ्राय सानबाय आं, आंना दासो बरसलायाव फुटबल टुर्नामेन्ट दंमोन, बेवहाय प्रग्रामखौ आङो फोजोबनानै बेवहाय फैदों। आं सानाखैमोन, बोरैबा खाफाला मिलायबाय दै। जुदि आंना प्रग्रामा सोनाबथिं थानायमोनबा, चिरां क'क्राझार बिथिं थानायमोनबा दिनैहाय बेवहाय नुजाथिफैनो हानाय नङामोन। नाथाय इसोरनि लुगैनाय खोमा, माइनावस्रि सेन्टाराव गेमस्रि दैमारिया नुजाथिफैनांगौ होननानै लिरनाय दंमोन खोमा। बेखायनो आङो दिनैहाय बरसला नतुन पानबारि फुटबल टुर्नामेन्टआवहाय पारफर्म खालामखांनायनि उनावहाय दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आं नुजाथिफैनो हाबाय। स' आं गावखौनो बिराद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे आसा खालामो नोंथांमोना बेफोरबायदिनो अननाय सापर्ट होलांबाय थागोन। आरो आंखौल' नङा, जिहेथु जोंना बर' माहारिया एसेबां फिसा, बेखायनो बयखौबो सापर्ट होलायनांगौ, नङा होमबा? आंखौल' नङा, बयखौबो, जेसेबांखिनि जोंनि बर'नि हारिमु मोजां मोनग्रायानो जा बा गेले आयदायावनो जा, जेसेबांखिनि जाय बिथांमोना जाय आयदायाव गोरों बा बिथांमोना गोसो दुंखांनाय दङ, नोंथांमोननि सापर्टखौ नांगौ। नोंथांमोननि सापर्टनि अनगा जोङो मोनसे दावदैसो, माने जिर'। नोंथांमोननि अननायजोंसो दै दिनैहाय। नोंथांमोननि अननाय गैयाबा दिनै बे स्टेजाव बिदि नोंथांमोनजों रंजाफानो मोननाय नङामोन। आंबो बेक स्टेजाव नोंथांमोनजोंनो थाग्रामोन दै, खिन्थु नोंथांमोननि अननाय मोननासो दिनै आं बेवहाय फैनो हादों। स' नोंथांमोनखौ आं माबोरै साबायखर बावगोन, आंनाव जेबो राव गैया। बारा बुंबाय थाला दे, बरिं मोनबाय। एसे मोसानोसै, एसे गोजांहां गोजांहां मोननायखौ एसे दुंहाव होनोसै, नङा होमबा? स' मोसाखानांगौ बयबो, जोङो मोसानो रेडि जानोसै, बारा लेक्चार बारायबाय थाला। जायगा गैया मोसानो जायगा। I love you Mainaosri centre. बेबायदिनो मिनि खुसि अराय जिउआवहाय मिनिनो मोनबाय थाथों, जिउखौ गाजा गोमजायै खुंलांनो हाथों नोंथांमोनाबो दै। आं इसोरनि खाथियाव बेखौनो आर'ज गाबो। स' दायो आं मोसानोसै, बांद्राय पेक पेक बुंबाय थाला, आंना एसे खुगाया बारा नालाय रायलायफ्लांबाय थायो। स' दायो मोसानोसै जोङो। साबायखर, बयनिसिमबो साबायखर। Thank you.